Bodoland Handloom Mission मावबिथांखिनि गेजेरजों चिरांनि सेनं बालाफारा आरो बेरेन्चुगुरि गामियाव जि दाग्रा न' गायसनदों। बिटिआरनि बड'लेण्ड हेन्डलुम मिशन मावबिथांखिनि गेजेरजों चिरां जिल्लानि सेनं बालाफारा आरो बेरेन्चुगुरि गामियाव जि दानो थाखाय गोदानै जि दाग्रा न' गायसननाय जादों। बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ इसिं सिङाव ओंखाम संनायनि अनगायैबो फालांगिरि बादियैबो जि दाना फाननानै रांखान्थि बिथिङाव जौगाहोनो हानायनि थांखिजों बे मावबिथांखिखौ लानाय जादों होननानै मिथिहोदों। मख'जाथावदि जि दाग्रा न' लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि इएम धनन्जय बसुमतारी लोगोआव बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथांमोना। दिनैहाय जिहेतु हिन्दु धोरोमाव मोनसे फोथायनाय दं जे पृथिबीखौ दिनैनि दिनावहायनो बिश्वकर्मानि दारैहाय सृष्टि जादों होननानै जों मिथियो बा फोथायो। आरो बेजों लोगोसे जिहेतु भारत उदांस्रि 75 बोसोरिया जितु आजादी का अमृत बेजों लोब्बा लाखिनानै आरो लोगोसे भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि जितु जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जों दिनैहाय गोबां जायगायाव जोङो अमृत सरोवरनि फुख्रि गायसननाय बबा एमजि नरेगानि खामानि गायसननाय आरो बेजों लोगोसे आंनि डिपार्टमेन्ट हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआवबो गोबां जायगायाव जितु बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि गोबां आस'नि लादों। बे आस'निखौबो दिनैहाय आं बे थुक्राझार समस्तिनि 1 नं बालाफारियाव बेखेवबाय। बेखेवनायनि ओंथिया बेनो जि जोङो बोरैहाय बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ जों इसिंनिफ्राय बहन बोनानै कमार्शियेल मेथडआव जोङो बोरैहाय माने जि दाहोनो हायो। खालि बिसोरनि खामानिया जों मिथिनायाव आगोलावहाय खालि ओंखाम संनाय फिसायखौ सिबिनाय बिनि उनावहाय जेबो खामानि गैया आं बेखौ नुहुरनानै आरो दिनै बिसोरखौ जोङो मोगथाङाव एकदम पहराव लाबोनानै जि दाहोनानै कमार्शियेल मेथडआव जि दाहोनानै जों जौगाहोनायनि बेबस्थाखौ लादों। आरो बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि दारैनो एकदमबारे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गासिबो आइजोफोरा जौगाखांगासिनो दं आरो जौगालांबाय थागोन। सार नाथाय गोबां आइजोफ्रा माने जि दानो रोङोबाबो दानाया बहुत खमलांबाय बेनि गेजेरजों बेसेबां लाब जागोन होननानै बुंनो सानदों? नंगौ जोंनियाव मोनसे मिसकनसेप्ट मोनसे दङमोन आरो सिगांनि जितु सरकार बे सरकारनि दिनावहाय बे हेन्डलुमाव बा हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव जेबायदि खामानि मावनांगौमोन बेबायदि खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै आरो बांद्राय बेबायदि एवारनेसबो गैयामोन। आथिखालाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जितु सिमां आरो भिजन बेनि दारै जों मोनदांनो हायो जे सारा बेयाव जोङो फुरा माने एवारनेस खालाम दिनैनि आइजोफ्रा गासिबो जि दानो होननानै आवगायबोदों आरो आवगायलांबाय थागोन आरो मिजिंथियो दिनैनि बेनि दारै बे मिशननि दारैहाय जोङो गासिबखौबो जि दानायाव मोनसे सांग्रांथि लाबोनो हागोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে
মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।